हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बराय जाबाय बे समाव आङो नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानो फैदों बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया आरो जाय बिथांमोना बे भिडिअआव गोदान एबा बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे आङो बेवहाय जेब्लानो गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन नोंथांमोना इमेलनि गेजेरजों खबर मोननानै भिडिअखौ नायनो हायो आरो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो So लोगोफोर बे समाव जोङो गासैबो लेटेस्ट आपडेटखौ नायलांदोनि बे समाव जे लेटेस्ट निउस आपडेट प्लिज टु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटुब चेनेल नाम्बार 1 नाव नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे मैयानि समाव जे 3 GMCH डक्टर COVID-19 टेस्ट पजिटिव मोननाय जादों जे साथाम GMCH गुवाहाटी मेडिकल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय जे साथाम डक्टरनियाव मैयानि समाव मा मोन्दों जे COVID-19 पजिटिव मोननायनि खौरांखौ जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों नाम्बार 2 नायोब्ला बेवहाय नुनो मोन्दों जोङो बाक्सानि सासे जे बर' मानसिनियावहाय COVID-19 पजिटिव टेस्ट मोननानै बिथांनि थैनायनि खौरांखौ जोङो बेवहाय मोननो हानाय जादों जे बिथाङानो जाबाय मन्टु रामचियारि 50 बोसोर बैसोनिमोन जे बिथाङा COVID-19 आक्रान्त जानानै थैनायनि रादाबखौ जोङो बेवहाय फोथायजाथाव सुलुंनिफ्राय जोङो बेवहाय मोननो हादों आरो बिथां थैनायखौ लाफानानै दिनै जोङो नायोब्ला मा जागोन जे बेवहाय आसामनि थैनायनि अनजिमाया गासै 7-8सिम बारायहोनायखौ जोङो नुनो मोन्दों बेजों लोगोसे बेवहाय नोजोर बोनो गोनां बाथ्रा जाहैबाय जे बेवहाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव मैयानि समावनो जे सासे आइजोआबो बेवहाय कर'ना भाइरास पजिटिभजों थैनायनि खौरांखौ जोङो मोननो हादों जे बिथाङा सासे केन्सार पेसियेन्टमोन बियो दिल्लीनिफ्राय फैफिनदोंमोन आसामाव आरो सिलचर मेडिकेल हस्पिटालाव एडमिट जादोंमोन आरो बेनिफ्रायनो मैयानि समाव बिथांखौबो जोङो थैनायखौ बेवहाय नुनो मोन्दों स' लोगोफोर नाम्बार 3 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय गुवाहाटीआव जे नैबे कर'ना भाइरास पेन्डेमिक नि समावनो जे मा जादोंमोन जे बोरमा बेदरनि दामखौ 700सिम बारायदोंमोन जे 700सिम नाथाय बेबादि बारायनायखौ नुनानै जे गुवाहाटी मिउनिसिपाल डेभेलपमेन्ट कमिटिया मा खालामनानै होबाय जे बे बोरमा बेदरनि दामखौ जे 50 रां खमायनानै दिनै 650आव फाननो थाखाय बिथोन होनायखौ जोङो बेवहाय मिथिनो मोन्दों मानोना बेबादि खैफोदनि समाव एसेबां माने बुस्थुनि माने गिलु बालु दाम बारायनायखौ नुनानै बेबादिनो गोबां दुंहाव थासारि सोमजिदों आरो जाय बोरमा बेदरा दिनै 700सिम दावखोबायमोन बेखौ दिनै 50 रां खमायहोनानै 650आव फानहोनाय खौरांखौ जोङो बेवहाय नुनो मोननाय जादों स' दानि नाम्बार 4 लोगोफोर नाम्बार 4आव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे बेवहाय 195 निउ केसेस मोननाय जादों आसामाव मैया हरसिमनि गेजेराव बेयो हरनि स्टेटास बियो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गावनि टुइटार एकाउन्टआव बेखौ टुइट खालामनानै होदों जे आसामाव गासै 195 निउ केसेस मोननाय जादों होननानै जे बेवहाय जोङो नायोब्ला बेबादि जे बेवहाय दासिमाव आसामावहाय 3693 जोङो केसेस मोननायखौ बेयाव जोङो नुनो मोन्दों जे बिथांनि टुइटार एकाउन्टआव जोङो फरायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय एलार्ट 195 निउ COVID-19 पजिटिभ केसेस रिपर्टेड इन आसाम टुडे होननानै बुंदों जे बेवहाय जोङो नुनो मोन्दों जे दासिमाव 3693 जाबाय आरो रिकभार जाबाय 1584 आरो दासिमाव एक्टिभ जानानै दं 2098 आरो थैनायनि अनजिमाया अलरेडि जोङो मोनथिखाबायानो बेवहाय 7-8सिम जानायखौ जोङो नुनो मोन्दों स' दानि नाम्बार 5 लोगोफोर बेयाव इन्डियानि कर'ना स्टेटास दासिमनि नैबे भिडिअखौ बानायनाय समसिमनि जे इन्डियाआवहाय जोङो नुनो मोन्दों जे दासिमाव 2,97,535 केसेस मोननाय जाबाय आरो 24 घन्टानि गेजेराव 10,956 केसेस मोननायखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों आरो एक्टिभ जानानै दं दासिमाव 1,41,842 आरो 24 घन्टानि गेजेराव बेसेबां मोन्दों जे 4,394 जोङो बेबादि मोननायखौ नुनो मोन्दों आरो रिकभारि जादों 1,47,195 आरो 24 घन्टानि गेजेराव रिकभार जादों 6,166 आरो थैनायखौ जोङो बेयाव नायोब्ला नुनो मोन्दों जे 8,498 आरो 24 घन्टानि गेजेराव 396 थैनायखौ जोङो बेवहाय नुनो मोन्दों दानि नाम्बार 6 लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन नाम्बार 6आव नायोब्ला जोङो बेवहाय नुनो मोन्दों जे बुहुमनि कर'ना भाइरासनि स्टेटास दासिमाव बुहुमाव जोङो नुनो मोन्दों जे 75,13,208 केसेस मोननाय जाबाय आरो एक्टिभ जानानै दं 35,52,926 आरो रिकभारि जाबाय 35,38,854 आरो डेथ जाबाय 4,21,488 जों बेबादि नायनानै बेबादि नुनो मोन्दों जे दिनै बुहुमाव गिथावना खुब महर लागासिनो दं होननानै जोङो बुंनो हायो जे
दासिमाव थैनायनि अनजिमाया खम नंला जे 4,21,420 सिम बारायनायखौ जोङो नुनो मोनबाय जे बे कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव भाइरास होननानै जोङो थारैनो बुंनो हायो बेखौ दासिमबो थि रोखोमनि भेक्सिन दिहुननो हानाय जायाखै स' बेनिखायनो जोङो बेनिफ्राय बारग'नो थाखाय बयबो हुसियार जानांगोन स' लोगोफोर नोंथांमोना बे फिसा खौरांखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला बेखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम हानायमानि नोंथांमोननि ससियेल मिडियायाव बेखौ शेयार खालामनानै हो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय